Đây. Chiêu lên thì mình này. Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय स' लोगोफोर नै जोंहा दिनै बिनानाव आरो बिमानै आरो बिबि आरो बिबोनां जोंहा ज' आलासि जाहैनो ओंखारदों बैसागुनि मिथाइ इरि लाबायना एसे एनै स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थादो इन्टारेस्टिंबो जानो हागौ दिनैनि भिडिअ एसे गोलाव जानो हागौ ना लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर नै जुस इरि लाबाय एसे हजों लोंहैसै होननानै थान्दानो खाथियावनो बारा गोबावानो गैला मोननोसै सालाकाटियावहाय सालाकाटि जलपाइगुरि हाजो सेर जायोना लोगोफोर हाजो मेला जाग्रा सेर जायोना बाजैमोना मानि सनानि बिब'नि न' ना लोगोफोर गारिखौनो गाखोनो हाया सानजों ट'ट'जों फाथायहरग्रोबाय बिसोरखौ गैला नै जा थाथ'नांबायसो गोबाबोबाय ओरैबायदि आयौ आयौ गारि गोलाव फैगौ नायखौ नै स्टप जाबाय स्टप थांनो मोनथ'ला गेट बन्द गारि गोलाव फैगौ स्पिड खालामलाय गाखोनो हानाय नङा हाबदों बायदिखौनो मोना खारदों बायदि मोना आयौ खारदों बायदि मोनबावानो बाय बाय मोनबाय नै लोगोफोर सफैबाय फाइनालि बिसोरना नै न' उसुंगुदिनिफ्राय साहा बागान आरोना नै बे फोथारावनो एसे लास्ट बैसागु प्रग्राम दं आरोना बेयावनो एसे दा बेरायफैनोसै र' थांगोरनोसै ओरैबायदि बिफां लाइफां हाजो सेर ओरैबायदि समायना ना जायगाया लोगोफोर नै साहा बागान ओरैबायदि सोमखोर बिलाइ गोरलै रज'दो सफैबाय नै एसे बेरायबाय ना लोगोफोर साहा इरि लोंखांबाय बेनिफ्राय थानो हायासै ना गोसानो लोगोफोर ओरैबायदि मोसासुलिखा नालाय ओरैबायदि सिनारि मोजां नुबाथाय थानो हाखाया एसे बेरायबायनाय जोंहा बिमायं फिसालाजों आंजों बेनिफ्राय बिमाया आंनि केमेरामेन जाथ'बाय आरो दसे ओरैबायदि समायना सोमखोर साहा बिलाइजों गय बागानजों ओरैबायदि समायना लोगोफोर गोसोआनो माने थानो हायासै एसे फट' लानो गोसो जाबाय बेरायबाय ना लोगोफोर उसुंगुदिनिफ्रायनो ओरैबायदि सिनारिया मोजां मालाय बियायं बिमायं बिराद मोजां जादों मालायनि बैसागु बोथोर बैसाग दानावहाय बिराद गोथां बिलाइ खिलिनायजों बिराद समायखायोना मोसाहैसै नामालाय मा गानदों नोंबो दाहोना नोंबो रुवाथि होननाय लोगोफोर आलासिनि अमा ओमफ्राय सबायजों दाउजों नामा सबाय दाउ अमा एवनाय जानोसै ना लोगोफोर ओरै ज' जानोसै जोंहा दिनै मोखां नायलाय बिबाजै बिनानाव बेबो बिबाजै आंबो बिबोनां बेरायनोसै दसे जाबाय सोरबाय फैदो थाबाय बोदो नङा माबा ओरै गाहायखौ लानो मोनाखै ओंखायनो बेरायनोसै दसे गामियाव खेला जादों
रायलायनो रोङा आङो रायलायबाबो गाराङानो मोजां नङा माबाया जाया आंना जलपाइगुरि फोथाराव बैसागु प्रग्राम सालाकाति हाजो सेर जाखां लोंखां एसे बेरायनो ओंखारबोबाय ना लोगोफोर थिगसे जानानै बेनिफ्राय नै बै हाजो नुहुरनाया सालाकाति हाजो बयबो बैसाग 1 थारिखआव गाखोयो ना लोगोफोर बेयावनो खाथियानो जायो बारा गोजान नङा 2 किल'मिटारसोआनो जानाय नङा खोमा ना लोगोफोर दाख्लैसो थांबाय बयबो गाखोनानै ओमफ्राय दा लास्ट बैसागु प्रग्राम आरो ना लोगोफोर दसे बेरायनोसै बेनिफ्राय जोंबो न'नि फारसे थांफिनसै बेलासिबाय दान्दिसे थांनानै खेला एरि जादोंनो ना लोगोफोर एसे बेरायहैनोसै माबायदि खालामदों एसे नायनानै थांनोसै नै इमान मानसिफोर दङ जानायखौ बारा दाहोखालायबावनो नै सिख्लासो आंना माबाया बिना नङा दाबो बोसोरनै डेट दंबावोनो नोंसिना ओरैबायदि खना खनलायाव गोदासो हाबा जाफैनानै आलासियानो लिंहरबाय थायो जोंखौ गारि गाखोनो हाया मानो हाया आंनि बिमानि फिसाफोर आरोना लोगोफोर माने बे गेजेराव मोसानाया आंनि बिमानि फिसा लोगो बिसोरो ओरैबायदि मोजां मोसादों उन्दैफ्रा सना मोना ओरैबायदि मोजां मोसादों ना लोगोफोर बिराद मोजां मोनदों आङो नोंबो दा होनो आं बरुवाथि दानि मिउजिक भिडिअ सं गोदान ना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोसादों बेनो लोगोफोर आं माबानो हायासै ना मिउजिकखौ होफानो हायासै मानो होनब्ला आंना सिगाङावबो होनाया कपिराइट फैदोंमोन ना बेनि थाखायनो होफानो हायासै लोगोफोर नालाय ओरैबायदि थुख्लुख्लु अन्थावथाव आरो ना लोगोफोर मालायफ्रा गेलेनायखौ गाहा हारसिं गेलेगासिनो नै नालाय ओरैबायदि अन्थावथावनो Ciyono tinggal mana? Tiga Dai. Asa Kalamw बेनिफ्राय नै इसोरो गासिबो थैजोब्बाय आरोना बे गस्ला वाइट कालार गाननाया बिमानै आंनि बाजैनि फिसाजो बिसोर सानजों ओरैबायदिनो गोजान दोनलायलायबाय आरोना खाथियावबो थैयिनि बेनिफ्राय आंना बिमानैया सेकेन्डआवसो थांबाय मेंनायानो जालामोन बेनिफ्राय नै इसोर लागोआवहाय एसे दान्दिसे जिरायनानै केसरि जानो ओंखारबाय फोथाराव मालाय ज'नो मोनामबाय नै जे स' लोगोफोर जाखां लोंखां जों नै एसे बेरायखांनानै फैबाय बेनिफ्राय बेबिया हनै गाखोनो हालानो सानद्रुपजोंसो गोजौआवसो बार'नानै थाबाय आरोना बार नङाबाथाय जाया बियो गोबायो गारिखौनो बारा गाखोनो हाया थांसै लोगोफोरजों जा नै सासेयाबो जिनायबाय
deh. Bab. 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 Deh. Susah mana dah dah. Bum ni tu susah mana lah untuk bayi sini kau ah. Bum deh. Colo. Deh. Ciao. Bab. Bab. Mari Salakati. Bab. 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 Karsan nanti boleh lah kata. Saya ada itu. Boleh ada itu. Ini bangun dari salah satu ya. Dum gila. Bye logofer, ang video lebih guna dan tensang video ko sa logofer ang video ko na interested mandang bla like, share and subscribe kan lang dia na logofer ang channel serba getanan andong obla subscribe kan lang dia na logofer bimani sahaja sen Asa Kalamw gari sasa sase ne Indonesia la so logofer next video logo mwngwn thabaina so logofer bye video bla jeng thangbai thanasai